बयनिसिमबो आंनि सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव रावनि मोनसे आयदानि सायाव सावरायनो सिगांदोङो। बे आयदानि मुङानो जादों बर' रावसा। अदेबानि बे आयदाखौ सावरायनो सिगांनायनि गुदियावनो दङ बर' फरायसा समाज। बिथांमोनखौ थांखिनानैनो आङो बे आयदाखौ सावरायनो सिगांदोङो। आयदानि सिङाव हाबनायनि सिगां आङो बर' रावनि सुंद' सिनायथि लाबोग्रोदोङो। बर' रावा जादों सिनो-तिबेटान रावफोलेरनि सिङाव थानाय तिब्बत-बार्मान दालाय राव हान्जानि मोनसे मुंख'जाथाव राव। बे सा-सानजा भारत हादराव थानाय ट्राइबेल रावफोरनि गेजेराव भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव जायगा आवग्रिनो हानाय मोनसे जौगाफुनाय राव। बे रावखौ रायग्रा सुबुं हान्जाया आसाम हादरसायाव थानाय बुरलुंबुथुर दैमानि सा आरो खोला ओनसोलफोराव गुवारै गोसारलाना दङ। बेनि अनगायैबो बिसोरनि गोसारनायखौ मेघालय, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, सोनाब बंग' आरो नेपाल हादरावबो नुनो मोनो। 2011 मायथाइनि सुबुं सानख'नाय बादियै भारत हादराव बे रावखौ रायग्रा सुबुं अनजिमाया गासै 14,89,929। बे सुंद' सावरायथायनि गेजेरजों बर' रावसानि बाहागो राननायनि सायावबो आङो दिन्थिनो नाजादोङो। अदेबानि गुबुन गुबुन सावरायगिरिफ्रा गुबुन गुबुन रोखोमै बर' रावसानि बाहागोखौ दिन्थिलांदोंब्लाबो आं बेवहाय गासैबो सावरायगिरिफोरनि बाहागो राननायखौ आङो दिन्थिनो लुबैयाखै। बेनिखायनो साथामसो सावरायगिरिफोरखौहाय सायख'नानै लादोङो। बिथांमोननि बाहागो राननायखौ आं बेवहाय दिन्थिनो नाजादों। गिबियावनो आं लाबोदों प्रमद चन्द्र भट्टाचार्यनि बाहागो राननायखौ। बिथाङा बर' रावसाखौ मोनब्रै बाहागोआव बोखावनानै दिन्थिलांदोङो। गिबियावनो नर्थ वेस्ट डाइलेक्ट, नैथियाव साउथ वेस्ट डाइलेक्ट, थामथियाव नर्थ सेन्ट्रेल आसाम डाइलेक्ट, ब्रैथियाव साउथार्न आसाम डाइलेक्ट। बे बाहागो राननायखौ बिथाङा ए डिस्क्रिप्टिभ एनालाइसिस अन बर' लेंगुवेज मुंनि थेसिसनि गेजेरजों दिन्थिलांनायखौ जोङो नुनो मोनो। बेनि उनाव आं लाबोदों डक्टर फुकन चन्द्र बसुमतारीनि बाहागो राननायखौ। बिथाङा बर' रावसाखौ मोनथाम रोखोमनि बाहागो खालामनानै दिन्थिलांदोङो। गिबियावनो सोनाबारि बर' रावसा, नैथियाव सानजायारि बर' रावसा, थामथियाव खोलायारि बर' रावसा। बे बाहागो राननायखौ एन इन्ट्रडक्शन टु दि बर' लेंगुवेज मुंनि बिजाबाव नुनो मोननाय जादों। बेनि उनाव डक्टर बिराजगिरि बसुमतारीनि बाहागो राननायखौबो नोजोर होनो हायो। बिथाङाबो मोनथाम बाहागो खालामनानै सावरायलांदोङो। गिबियाव सोनाबारि बर' रावसा, नैथियाव खोलायारि बर' रावसा, थामथियाव सानजायारि बर' रावसा। आरो बेफोर बाहागो राननायखौ बिथाङा बर' डाइलेक्ट्स अफ ब्रह्मपुत्र भेलि लिंगुइस्टिक स्टाडि मुंनि गावनि थेसिसनि गेजेरजों दिन्थिलांदों। बेनि उनाव जोबथा बाहागो राननाय महरै आङो काजि गेरजुनि बाहागो राननायखौ लाबोदोङो। बिथाङा बर' रावसाखौहाय मोननै गेदेर बाहागो खालामग्रोदोङो, वेस्टार्न डाइलेक्ट्स आरो इस्टार्न डाइलेक्ट्स। वेस्टार्न डाइलेक्ट्सनि सिङाव बिथाङा मोननै ओनसोलारि रावसानि बाथ्राखौ बेवहाय दिन्थिदोङो। गिबियावनो जलपाइगुरि डाइलेक्ट लाबोदों, बेनि उनाव जापा डाइलेक्ट। बेनि उनाव इस्टार्न डाइलेक्टनि सिङाव मोनथाम बाहागो खालामदोङो, वेस्टार्न आसाम डाइलेक्ट, सेन्ट्रेल आसाम डाइलेक्ट आरो इस्टार्न आसाम डाइलेक्ट। बे बाहागो राननायखौ बिथाङा एन आउटलाइन अफ दि मेथ्स, लेंगुवेज, ग्रामार, टेक्स्ट एन्ड ग्लसारि मुंनि प्रजेक्ट रिपर्टनि गेजेरजोंहाय दिन्थिनायखौ जोङो नुनो मोनो। बर' रावनि रावसाफोरनि गेजेराव थानाय फारागथिखौ रावनि गुबुन गुबुन खलबफोराव नुनो मोनो। बेफोर फारागथिखौ मानगोनां रावजों रुजुना रोखा खालामनो हायो। बे सावरायथायाव रिंसारखान्थि, महरखान्थि आरो सोदोब बाख्रिखौ नोजोराव लाखिना सावरायनाय जादों। गिबियावनो आं लाबोदों रिंसारखान्थिनि बिथिङाव नुजाथिनाय फारागथि। आरो बे बिथिङाव
सोनाबारि आरो सानजारि रावसानि गेजेराव नुजानाय फारागथिखौनो आङो दिन्थिग्रोदों। नैबे बिदिन्थिखौ एसे नोजोर होब्लानो हमनो हागोन बेवहाय आ आरो एनि फारागथिखौ खानाय आरो खेनाय बे मोननै सोदोबनि गेजेरावनो जोङो मोननो हायो। बेनि उनाव आरो आ आरो अनि फारागथिखौ थाब आरो थब बे मोननै बिदिन्थियाव जों नुनो मोनदों। अ आरो हानि फारागथिखौबो जों नुनो मोननाय जादों, जेरै हान्थु आन्थु। बेनि उनाव इ आरो एनि फारागथिखौबो नुनो मोननाय जादों, सिखा सेखा। गुबुन फारसे स आरो खनि गेजेरावबो फारागथिखौ जोङो साव आरो खाव बे मोननै बिदिन्थियाव नुनो मोननाय जादों। बेनि उनाव आं लाबोदों सोनाबारि आरो खोलायारि रावसानि गेजेराव नुजाथिनाय फारागथि। बेयावबो बे मोननैसो बिदिन्थिखौ नोजोर होब्लानो बे मोननै रावसानि गेजेराव थानाय फारागथिखौ हमदांनो हायो। जेरै ओंखाम आरो एंखाम बे मोननै बिदिन्थियाव आरो एनि फारागथिखौ नुनो मोननाय जादों। खोमा खामा बेवहायबो आरो आनि फारागथिखौ नुनो मोनदों। गोमो गुमो बेवहायबो आरो उनि फारागथिखौ नुनो मोनदों। मेगन मगन बेयावबो आरो अनि फारागथिखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसे मोसौ मोखौ बेवहायबो स आरो खनि फारागथिखौ नुनो मोननाय जादों। बेनि उनाव आं लाबोदों सोनाबारि आरो मेच रावसानि गेजेराव नुजानाय फारागथि। सोनाबारि आरो मेच रावसानि गेजेरावबो रिसाखान्थिनि बिथिङाव गोबां फारागथि नुनो मोननाय जादों। आं बेवहाय माखासे बिदिन्थिफोरखौ लाबोदों। बेवहाय नायनो हागोन फिथाइ बिथाइ बे मोननै बिदिन्थिनि गेजेरजों फ आरो बनि फारागथिखौ नुनो मोननाय जादों। खार बाद बेवहायबो र आरो दनि फारागथिखौ नुदों। बेदर बिदर बेवहायबो आरो इनि फारागथिखौ नुनो मोननाय जादों। मोखां मोखां बेवहायबो आरो अनि फारागथिखौ नुनो मोननाय जादों। सोनाब सोनाब बेवहायबो आरो इनि फारागथिखौ नुनो मोननाय जादों। बेनि उनाव खुगा खगा बेवहायबो आरो अनि फारागथिखौ नुनो मोननाय जादों। बेनि उनाव आं लाबोदों महरखान्थिनि बिथिङाव नुजाथिनाय फारागथि। नैबे बिदिन्थिखौ एसे नोजोर होब्लानो बुजिनो हागोन। बेवहाय आं गाबोन थांगोन बेखौ मानगोनां रावसायाव बाहायनाय जायो। गुबुन फारसे आं गाबोन थांनाय बेखौ मेच रावसायाव बाहायनाय जायो। बेवहाय नोजोर होनांगौ बिथिङा जादों गोन आरो नाय। बे गोन आरो नाया जादों फिउचार टेन्स मार्कार। दा फिउचार टेन्स मार्कारनि बिथिङाव बे मोननै रावसानि गेजेराव फारागथि नुजाथिनायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। बेनि उनावहाय नैबे गुबुन मोनसे बिदिन्थि लाबोबावदों आं। बेवहाय आं जाला जायखौ मानगोनां रावसायाव बाहायनाय जायो बेखौनो मेच रावसायाव बाहायगोन आं जाले। बेवहायबो नोजोर होनांगौ बिथिङानो जादों ला आरो ले थामहिनबा नङै दिन्थिग्रा उन दाजाबदानि बिथिङावहाय बे मोननै रावसानि गेजेराव फारागथिखौ जोङो नुनो मोननाय जादों। गुबुन मोनसे बिदिन्थिखौ नाय मानसिफोर जायखौ मानगोनां रावसायाव बाहायनाय जायो बेखौनो खोलायारि रावसायाव मानसिफोर होननानै बाहायगोन। बेवहायबो नोजोर होनांगौ बिथिङानो जादों फोर आरो फुर। बे फोर आरो फुरा जादों बांसानथ्राय फोरमायग्रा उन दाजाबदा। बे बिथिङाव जोङो मोननै रावसानि गेजेराव फारागथिखौ नुनो मोननाय जादों। नैबे जादों गुबुन मोनसे बिदिन्थि। बेयो जादों मानगोनां रावसायाव बाहायनाय जादों। बेयो जादु खोलायारि रावसायाव बेबायदि बाहायनाय जादों। बेवहाय नोजोर होनांगौ बिथिङा जादों दों आरो दु। दों आरो दुआ जादों प्रेजेन्ट टेन्स मार्कार। दा प्रेजेन्ट टेन्सनि बिथिङावबो मार्कारनि बिथिङावबो बे मोननै रावसानि गेजेराव जोङो फारागथिखौ नुनो मोननाय जादों। गुबुन फारसे नैबे बिदिन्थिखौबो नाय। बेवहाय बिजनिसिम थांदों मानगोनां रावसायाव बाहायनाय जादों। बेवहायबो सानजारि रावसायाव बेखौ बाहायगोन बिजनिहालागै थांदों। बेवहाय नोजोर होनांगौ बिथिंफोरा जादों सिम आरो हालागै आरो गुबुन फारसे जादों दों आरो दो। मोननैबो महरखान्थिनि बिथिङाव गोरोबलायैखौ बा फारागथि थानायखौ दिन्थिदों। बेनि उनाव मोनसे बिदिन्थि लाबोबावदों बेनो जाहैबाय माब्ला थाङा मानगोनां रावसायाव बेखौ बाहायनाय जादों। गुबुन फारसे सानजारि रावसायाव बेखौनो ओरै बाहायगोन मब्ला थाङा। दा बे मोननै
बाथ्रायावहाय सोंनायाव जोङो माब्ला आरो मब्लानि फाराग जोङो नुनो मोननाय जादों। माब्ला एबा मब्लाया जादों सोंनाय दिन्थिग्रा मुंराय। बे सोंनाय दिन्थिग्रा मुंरायनि बिथिङावबो मानगोनां रावसा आरो सानजायारि बर' रावसानि गेजेराव फारागथिखौ नुनो मोननाय जादों। दा एज ए होल गासै बेफोरो जाहैदों महरखान्थिनि बिथिङाव नुजाथिनाय एसे फारागथिफोर। बेफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन बिदिन्थिफोर लाबोनानै महरखान्थिनि गुबुन गुबुन खलबफोराव जोङो गुवारै सावरायनो हानायनि लामा दङ। आं बेखिनिखौहाय बुजिनायनि थाखायल' लाबोनाय जादों। बेनि उनाव लाबोदों सोदोब बाख्रिनि बिथिङाव नुजाथिनाय फारागथि। गिबियावनो आङो सोनाबारि रावसा आरो सानजायारि रावसानि गेजेराव सोदोबफोरनि गेजेराव माबायदि फारागथि दङ बेखौ दिन्थिनो नाजादों। दा बेफोर जाहैबाय सोदोबफोर जेरै दंखौ बिसोर सानजायारि रावसायाव दों बाहायो। खारौ, साराय, केराहि, खानाय, केनाय, ओंखाम, आखाम, मालाबा खामबो बाहायो जायगा लायै जायगा। जाम्बा, बेंग्रा, जि, हि, बानलु, आलौ, मेथाइ, बेखौनो मालाबा गान बाहायगोन, गित बाहायो। जायगा लायै जायगा बे भेरिएसन नुनो मोननाय जादों। ओंख्रि, मैगं, मोसौ, मोखौ, बेफोर जाहैबाय मोननैसोल' सोदोबफोर आरो बे मोननैसोल' सोदोबफोरखौ नोजोर होयोब्लानो जोङो सोनाबारि रावसा आरो सानजायारि रावसानि गेजेराव नुजाथिनाय फारागथिखौ जोङो नुनो मोनो। बेनि उनाव सोनाबारि रावसा आरो खोलायारि रावसानि गेजेराव सोदोबफोरनि बिथिङाव माबायदि फारागथि दङ बेखौ दिन्थिनो नाजादों। नायदो गोदोना गद', आसि हासि, दैखर लान्दु, गाइखेर बुन्दि, मेथाइ गेदु, माइनाव ननेंमा, थौसि उरान, दाउथु दाउखु, अखाफोर उखुमब्रै। बेफोर मोननैसोल' सोदोबफोर। बेनि अनगायैबो गोबां सोदोबफोरखौ जों लाबोनानै सावरायनो हायो। जोबथारनायाव आं लाबोदों सोनाबारि रावसा आरो मेच रावसानि सोदोबफोरनि गेजेराव माबादि फारागथि दङ बेनि सायाव। बेयाव नाय जुखाम, दुम्बा, बांग्रिं, मेच रावसाखौ गांग्रिं बुंगोन। एम्फौ सुमु, एनसु, गोरबो, मैखुम, मास लांखार, मासराङा, सबाय बिमा, दामबुदि, जोगोनार, खाख्लौ, बानलु, बानजुद, खाखि, बुरुं, दाहोना, बाथुआ, गाइखेर, दुदु। दा बेफोर जाहैबाय सोनाबारि रावसा आरो मेच रावसानि गेजेराव नुजाथिनाय सोदोबफोरनि बिथिङाव नुजाथिनाय फारागथिफोर। दा बेफोर फारागथिफोरानो सोनाबारि रावसा जेखौ मानगोनां रावसा आरो मेच रावनि गेजेराव जे फाराग रावनि बिथिङाव लिंगुइस्टिक भेरिएसनखौ थि खालामनानै होदों आरो बेनि गेजेरजोंनो बेफोरबो जे मोनफा मोनफा रावसा बेखौ जोङो सिनायथिनो हानाय जादों। बेयो बर' रावसानि सायाव सुंद' सिनायथिखौल'। बेनि अनगायैबो रावनि गुबुन गुबुन खलबफोराव गुबुन गुबुन बिदिन्थि लाबोनानैहाय गुवारै सावरायनो हानायनि लामा दङ। अब्ला बेखिनियावनो आङो दिनैनि सुंद' सावरायनायखौ दोनथ'बाय। गोजोन्थों।